हेलो लोगोफोर, वेलकाम बेक माय यूट्यूब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय सोंनाय फिननाय कुइसन एन्सार आथोन गोरोबनायनि। लोगोफोर, नोंथांमोना जुदि 5 सेकेन्डनि गेजेरावनो एन्सारखौ हायोब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाब्लानो जाबाय, आरो हायाब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नाम्बार 1, गथ' जोनोम जानायनि उनाव बेसे गोबाव समसिम आथोन गेलेनो नाङा? बिनि एन्सारा जागोन 3 दानसिमहालागै। कुइसन नाम्बार 2, आथोन गेलेनाय बयनिख्रुइबो साबसिन मोजांसिन समा मा? एन्सारा जाबाय हरनि 12 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम, जुदि नोंथांनि पार्टनारा गोसो जायोब्ला। कुइसन नाम्बार 3, माबादि आथोन गोरोबोब्ला हिन्जावफ्रा खनले खनले आथोन गेलेनो हांखुर जायो? एन्सारा जाबाय डगी स्टाइलाव, माने गराय स्टाइलाव होबाथाय, उननिफ्राय नारोबाथाय, अहाजासे गोजोनब्लाथाय खनले खनले हांखुर जायो, माने आथोन गोरोबनो। कुइसन नाम्बार 4, हिन्जावफ्रा आथोन गोरोबनायनि आगोल हौवाफोरनि आथोनखौ मानो सोबलुनो लुगैयो? एन्सारा जाबाय गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय आरो मोनजाफेरै बुस्थुखौ जानो लुबैयो। कुइसन नाम्बार 5, आथोन गोरोबनो लुगैब्ला हिन्जावफोरनि बबे अंगआ बुगाखाङो? एन्सारा जाबाय आबु बेन्थुआ, माने बुगाखाङो हिन्जावफोरनिया। कुइसन नाम्बार 6, माबायदि आथोन गोरोबोब्ला हिन्जावफोरा थाबनो गोरबोआव थायो? एन्सारा जाबाय खांग्रांनानै उन्दुहोना खालामब्ला। कुइसन नाम्बार 7, हिन्जावफोरनि गाइखेरा माब्ला ओंखारो आथोननिफ्राय? एन्सारा जाबाय लासै लासै खालामोब्ला आरो जेब्ला बियो गोजोननाय मोनब्ला। कुइसन नाम्बार 8, दुगैनाय समाव जोंनि आथोनाव मा फोननो नाङा? एन्सारा जाबाय साबोन एबा सेम्पु नांनाय आसिफोरखौ फोननो नाङा। कुइसन नाम्बार 9, आथोन गेलेनाय समाव हिन्जावफ्रा मा जायगायाव बुजानो मोजां मोनो? एन्सारा जाबाय थाफ्लियाव मोजां मोनो। कुइसन नाम्बार 10, लोदो हिन्जावफोरखौ माबायदि आथोन गेलेनो नांगौ जे बिसोरो गोजोननाय मोनो आरो आथोना सिङाव हाबजोबो? एन्सारा जाबाय गाहायाव उन्दुहोना फारनैबो आथिंखौ दैखांना। लोगोफोर, बेखिनियानोमोन टप 10 कुइसन एन्सारा। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिदिनो मोजां मोजां भिडिअ मोननो थाखाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।